हेलौ खुलुमबाय सार। औ खुलुमबाय दे बाबु दे दा औ दे सारखौथ' औ नों दा बहा दं दालाय आं दा सनिफ्रावसो दंफैयो एसे गोबाव औ जाबाय। औ गाबोन थांनो सानदोंमोन। औ ओमफ्राय दा सारनाव फन खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने औ आं मैया मोनसे निउस नुदों आरो ना। औ आसाम आयेन आफादनि जिथु लग' बर'नि लिरनाय बेखौ औ औ आरो सिगांथ' आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनि जिथु मासियाव आर'नाइ दंमोन ना जिरायना उनथिं बेखौबोथ' बोखारबाय। बोखारबाय दा बेफोरनि सोमोन्दै सारनिफ्राय एसे मोनथिना लानो सानदोंमोन आरो ना मा बुंनो सानो। औ रेकर्ड हा सार औ रेकर्ड बेयो दा रेकर्ड ना औ औ दा बेथ' माने मुगैथाव जादों जे बेखौ जों निन्दा खालामो आरो बियो बर' रावखौ माने मुगैनाय फोजोबनायल' बाथ्रा जायाखै बियो नंगौ बेयो सार बर' जाथिखौनो सेस खालामनायनि पलिसि जादों बे। नंगौ सार माने मोनसे जाथिया थांनानै थायो राव हारिमुजों थांनानै थायो। दा बेयाव बिस्वि दैमारिया स्पिकार जानाय समाव बे बर' रावजों माबा खालामगोन लग' आरो बर'नि कालसार लाखिदोंमोन आरो बे बर' रावखौ बाहायनो थाखाय बे माने माखासे माने साख्रिबो सोना होदोंमोन दा बेफोर गासिबो उथायजोब्बाय। बे डाइरेक्ट एन्टि बर'नि आखुखौ दिन्थिनाय जादों आरो बर' राव हारिमुखौ फोजोबस्रांनाय बर' हारिखौ मुगैनाय बे जादों। दा बर' रावा ओरैनो ओइथ सिदुल हाबबाय भारत संबिजितनि ओइथ सिदुलाव हाबबाय। दा बर' रावनि मर्यादाया असमिया रावनि मर्यादाजों एखे समान। नंगौ नंगौ असमिया जेसेबां मर्यादा दं नंगौ नंगौ बर' रावबो एखे मर्यादा दं। नंगौ दायो आसामाव माने जेसेबां बर' माने असमिया रावखौ जेसेबां सनमान होगोन बर' रावखौ एसेबां सनमान नांगौ। औ औ दा बे खेथ्रआव दिनै माने बर' रावखौ दिनै मानो आयेन आफादाव मानो बेखौ माने जायगा होआखै मानो बेनिफ्राय बोखारखो नंगौ नंगौ बेखायनो मुगैथाव जों बेखौ मुगैयो। औ आरो बर' फिसाफ्रा बेखौ मुगैनांगौ आरो बर' फिसा बिनि सायाव गोख्रों भाबै माने प्रटेस्ट खालामनांगौ खुद्रिनाय दिन्थिनांगौ औ आरो बिनि माने गुदि रलखौ बर' साहित्य सभा लानांगौ आं बेखौ खावलायहरो। जोंनिफ्राय बर'राव दुलाराय सुरक्षा मोनजोबनाय बेनो जों गोख्रोङै निन्दा खालामो औ मुगैयो औ बर' रावखौ माने हेव खालामनायनि थाखाय आरो बिनि थाखाय साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेखौ निन्दा खालामनांगौ मुगैनांगौ आं बर' फिसाफोरखौ खावलायहरो। दा बिराद दुखुनांथाव नङा होमबा सार? बेथ' दुखुनांथाव बेनिफ्राय देरसिन दुखुनांथावा जानांगौ बेलाय। दा गोदोनिफ्रायनो जोंनि बर' रावखौ माने ओइथ सिदुलाव सोनायनि उनाव नै थांनाय माबायाव नभेम्बरनि 26 थारिखआव औ औ 26 थारिख नभेम्बराव माने भारतनि संबिजितखौ औ औ औ बर' रावजों माने दिहुनबावनाय जाबाय पाब्लिस खालामबावनाय जाबाय। औ औ दिनै भारत सरकारा बायद' जाबाय जे बर' रावा ओइथ सिदुलाव हाबनाय लोगो लोगोनो औ भारतनि संबिजितखौबो औ बर' रावजों पाब्लिस खालामनाय जाबाय। नंगौ नंगौ थांनाय नभेम्बर दाननि 26 माने थारिखआव। औ दा बेसिबां एडभान्स जानायनि उनाव बर' रावा एफाग्रि जौगालांबाय गोजौआव औ दिनै बे समावसो दिनै आसामनि आयेन आफादाव बोरै माने जोंनि बर' रावखौ बोरै हेव खालामो जेरै बोखारखो बर'नि जायगायाव बोरै गुबुन भाषाखौल' जायगा गुबुन रावखौल' बोरै जायगा होखो बेथ' मुगैथावथार। बेथ' खुनु प्रकारै सहायथाव नङा बियो। आरो आसामाव इसिबां माने मर्यादा मोनो असमिया रावा इसिबां मर्यादा बर' रावाव मोननांगौ जों बेखौ नंगौ बुंनो नंगौ हायो। थांनाय 5 बोसोराव एथबां मोजांखिनि जुदि हेंथा गैयालासिनो बिदि सोलिबोनो हाबाय। दा गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो बिस्वजित दैमारिया आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिबाननिफ्राय एंगारनाय लोगो लोगोनो दिनै जोंनि बर' रावखौ माने असमियाफ्रा एखे डाइरेक्ट मुगैनाय बे बर' माने बर' रावखौ डाइरेक्ट मुगैनाय बे बर' रावखौ गाफ्लेनो नागिरनाय बे नंगौ नोङो माने माबाया बिस्वजित दैमारिया बे माने बुंथिगिरि जानाय समाव औ आयेन आफादनि बुंथिगिरि जानाय समाव औ बे जाखिनि मावलांदों बियो माने संबिधानिक भाबै मावलांदों बियो। नंगौ नंगौ माबा मोनसे आयेननि लेपसेस जादोंब्ला माबा मोनसे आयेनाव जुदि माबा मावफुंनो आद्रा औ थालांदोंब्ला औ औ बिनि दायथ'आ दानि सरखारनि दानि बे माने औ स्पिकारनि बिसोर बेखौ दायथ' मावफुंनांगौसो। मावफुंनांगौ औ औ बेखौ मावफुंनो नागारै बेखौ माने रिजेक्ट खालामनाया बेखौ नंगौ नेवसिनाया नंगौ बेथ' डाइरेक्ट माने एन्टि ट्राइबेल एन्टि बर'निसो बे रल लानाय जादों बेना औ औ नंगौ बर' नंगौ रावखौ मुगैनाय बर' रावखौ माने गाफ्लेनो नागिरनाय बिसोर रल जादों बेयो। नंगौ सार दा बेखाय हिसाबै जों बे रनजित दासना बे स्पिकारा औ जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो गोख्रों औ रावजों आरो बेखौ जोङो माने बर' जाथिया बयबो बेखौ निन्दा खालामनांगौ मुगैनांगौ नंगौ आरो सार इमिडियेटलि जेरै दंमोन बेखौ माने बाहाल लाखिफिननांगौ नंगौ नंगौ आरो बर' रावखौ डेभेलप खालामनाय जौगानायनि थाखाय माने बेब'स्था खालामनांगौ आं नंगौ बेखौसो माने दाबि खालामो। दा
आं सानदों आरोना जेनेबा सारनिफ्रायथ' मोजां माबाखौ मोनबाय साराथ' थिगखौनो औ बुंबाय नङा होमबा औ दा गुबुन गुबुन दल संगठन जेसेबां बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि आफादफोर दङ बिनि हेंथायै जे सोमावसारफिननांगौ होननानैसो आं सानो आरो औ खालामनांगौ बेखौथ' दायथ' दं जोंहा दा दा हमनानै ला बर'नि आफादफ्रा बर' उम, साहित्य माने साहित्य सिबिग्रा उम, बर' साहित्यनि माने मावग्राफोर उम, बर' साहित्य सभाजों लोगोसे गुबुन गुबुन बिनि उम, दालाय आफादफोर दङ जोंहा औ औ दा बिसोर दिनै माने प्रतिबाद खालामनांगौ नंगौ नंगौ आरो दिनै प्रटेस्ट खालामनांगौ बिसोरो आन्दलन खालामनांगौ दा जों बेखौ लुबैयो बे बर'फ्राथ' आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट नङा मालाबाबो गोजोननि संसारखौ मोनजाखानाय नङा दा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारफिननायनि मोनसे दा जोंहा एकमात्र लामाया बेनो जेसेबां दिन जों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मोननाय नङा औ जोंनि रावाबो बिदिनो माने मुगैजाबाय थागोन औ जोंनि रावखौ बिदिनो नाख्रेबाय थागोन राव हारिमु उम, बेखौ सब समाय नेग्लेक्ट खालामबाय थागोन दा बेखायनो जोंनि एकमात्र माने अल्टारनेटिभआनो जोंहा सेपारेट स्टेट बड'लेण्ड औ औ बेनो दा जों बेखायनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय जों दा नांफिननांगौ औ आरो जों दा माने थांनाय जायनाखि 2014आव औ माने एनडिए सरकारा माने माबानि थाखाय बर' माने सेपारेट स्टेट बड'लेण्ड क्रियेट खालामनो थाखाय औ जिके पिल्लाइखौ मोनसे कमिटि दानानै होदोंमोन औ औ स्टाडि खालामनो थाखाय दिनै बे कमिटिखौ रिभाइभ खालामफिननांगौ होननानैसो जों दाबि खालामो बे जिके पिल्लाइ कमिटिखौ रिभाइभ खालामफिननांगौ इमिडियेटनो ओमफ्राय बे माने बड'लेण्ड रायजो मोननायनि माबाखौ बियो दा स्टाडि खालामफिननांगौ दा जों बेखौसो दाबि खालामनांगौ दा आरो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सारा जेबो उफाय गैया दा बेनो नंगौ सार दा ओइथ सिडुलाव हाबफानाय जिथु राव बेखौनो जों जुदि आसामावहाय रायजो जानाय जों बर' फिसाफ्रा आसामनि थागिबि नङा होमबा जोङो जुदि इण्डिया दा संबिजिरारि मोनसे मर्যাदा मोननाय राव बेखौनो जुदि जोङो जोंनि जायगायावनो जोंनि आसामावनो जुदि जों बाहायनो मोनाब्ला औ अब्ला दा बेनो जों जों हारि बहा बाहायनो हिसाबै औ जों थांना थागोना दा बेनो बेसेबां दा जोंनि ओइथ सिडुलाव हाबनाय रावखौ जों बहा बाहायनो नालाय औ बेखौ बाहायनो थाखायथ' जोंनि सेपारेट स्टेट नांगोन जोङो दा औ आसाम गभर्नमेन्टआबो जुदि रेसपन्सखौ औ बाहायाब्ला औ नेग्लेक्ट खालामब्ला औ दा जे जोंनि बिनि अल्टारनेटिभआनो सेपारेट स्टेट दा बेखौनो आंबो सानदों आरोना जिथु दा नासयफिनदों गोदोनि बायदि जों दा नासयजाफिनदों जोंनियाव गोबां पलिटिसियान लिडारफोर दङब्लाबो दिनै खुगासिनो हायि बायदि जानानै थादों नङा होमबा दा बे हिसाबै जोंनि बर'फोरनि जेसेबांखिनि दल संगठन गासिबो खौसे जानानै आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय आंनिबाथ' बे साननैसोनि गेजेरनिफ्रायनो बे साननैसोनिफ्रायनो सोमावसारफिननाया मोजां होननानै आं दा जों सानो आरो आवाज होनांगौ आवाज होफिननांसिगौ जों दा औ आवाज होफिननाया थाबैनो मोजांसिन होननानै औ बेनो आरोखि बेनो आंबो स्टेटमेन्ट हरनो हागौ थाबैनो औ बे सेपारेट स्टेटनि सायावबो आरोखि औ औ औ बे आरोखि सारनिसिम गोजोननाय थाबाय बेखिनि समखौ होनायनि थाखाय औ दे थेंकिउ दे गोजोनबाय दे औ औ गोजोन